थायो खाथियाव लाबोब्रा नै नायलाय जा मोजां लांदांआवलाब्रा खेबलायो नायलाय नै जोंहानियाव मा दंफैयो दलर दंफैयो आरोना खेबगोनबो आखाइबो खेबलाबायो जा अनखाबाय आङो ओमफ्राय मा जादोंथाय मिथिया नैबे मा होनो बेरे नङालै मा होनोमोनलाय थाम्फै बादों नै नायलाय गोरलैसो आरो बियो मानसि जि अननो ओंखारबाय आङो लाबोदो खोमालै बाल सिलायाव दोनबाय थालाय खारनो रोङो ना रोङा ओइ आइ आइलै आइ लांनि दै सिलायाव दोनै ओइ मिना नायनो फैलाय ओमफ्राय आब' मिना नायलाय नै जि अनथावथावखा देखो ना क्या है लाजायो बै सिलायावसो दोनहैनोसै आङो जि मोजांखा नालाय मोखांखौ नायनानै जि अनथावथावखा जि नायो ओमफ्राय गाबो लानो खेबगोन ना मेगनखौ खेबग्रोमो बाल ओमफ्राय मानो माबा बादोंथाय मिथिया जि मोजांखा नाय ना फेसखौ नाय हायाव दोननानै होनाय जि बरियाखा जि अनथावथावखा ना मानसि ओमफ्राय नों थांलाय ओरै दानो मेगन लाहरगोन बाला गारलांबाय आङो बे रखम ना आं गिलांबायलै दंफैयो लोखिसो खोमालै ओरैनो हरबाय थादों हगाराबा लासैदोन हाया खोमा माबा बिराखैनो दलल'सो थाखादों नै गावदांदांनो बरिया मायदि मा जायो ओमफ्राय बिसोरो नायलाय माबा मोनसे जादों इनै मोखांखौ नायबाथाय जि अनथावथावखा सिलायाव लाजानो लुबैबाय आङो गोलु मुलुथार बैसो जानायसो नामाथाय आइ लोखि फैजा नामा ओइ सिगां फैखांबाय जाहानाव ना नै जि बुरखाना मोखाङानो मोखांखौनो लाथावथावथार So guys आङो ओरैनोसो दंमोन आरोना बेनिफ्राय खोनानानै माने नायनो फैबाय आरो आङो जोंहानि माइया बन लानानै फैदोंमोननो बेनिफ्राय नै न'आवनो नालाय लामायावनोखा बेनिफ्राय बेयाव खिन्थाबाय आरो मा होनो फेसा दंफैयो नायहैलाय नोंसोरो होननानै स' आं बेखौनो दिन्थिबाय मा फेसा आरोना फेसानो ओरैबायदि मोजां माने जा अनथावथाव मोनखाबाय माने जोंहानाव बेबायदि फैखांखाबायनो आरोना जों उन्दै टाइमावहाय ओमफ्राय सोरबा गामिनिया बुथारनासो जादोंनो ओमफ्राय दायो बि मा जादोंथाय जा नोरोम थादों आरो दलरखा खेबसे नायबावबा दिन्थिबावनोसै आङो ओरैबायदि मोजां माने अनथावथावखा नै